हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जाहानाव आलासि फैनो नागिरदोंलै आरोना लोगोफोर जाहानि आदामोन फैनो नागिरदों ओमफ्राय बिदिनो आंनि फंबाय जानाय ओमफ्राय आदा सानै ओमफ्राय गुमै सासे फैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा बिसिनि थाखायनो ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर बिसोरो दा फुं नङा आरोना बेलासि मोना जानानै थांगोन होननानै बेलासियावसो फैनो नागिरदों ओमफ्राय दा बिसोर दसे थानानै फैसिगोन आरोना लोगोफोर होमबा आङो दा संनो खावनो रेडि खालामहोलांसै आरोना लोगोफोर मा लाबोदों सासेया लाबोगासिनो दं आरोना नै जोंना बाजार खरस खालामहैनाया बेदर लायनाया सफैबाय आरोना खोमसि माथो सिनायनो नागिरलाया मानसिखौनो मा लाबोदों आरो खेबसे फैफिननांगौ जाबाय देलाय मा लाबोदों नायनो बे अमा बे दाउ अमा बेदर दाउ बेदर ओमफ्राय गाइखेर दंखायोमोन आरोना ओमफ्राय नैखौ लाबोदेरदों ओमफ्राय मस्ला मस्लि लाबोदों एसे लाबोबाय नै लोगोफोर संनोसै आं एबार दै गुदुंबो जाननानै दोनखादोंमोन दै गुदुंजों सुस्र'नोसै अमा बेदरखौबो आरो बेयो ब्रयलार बेदर आरोना माने न'नि दाउआबो फिसा फिसा नालाय बुथारनाय जायासै आरो मालायनावबो मोनस्लाबबाय थायाना ओंखायनो जाखायो नालाय बेखायनो लाबोबाय आरोना लोगोफोर दा संबाय थानोसै बिदिब्ला सुनानै लाग्रोनि आङो ओमफ्राय सामब्राम गुफुरखौबो जिरनानै लाखाबाय आं हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय नै बेदरफ्राबो जाखाजोब्बाय रेडि संनांसिगौल' आरोना ओमफ्राय दालि संसै आरो मोननै जानानै लाखाबाय आंनि लोगोफोर एबार एवबाय थानोसै थाब मोनखासिगोन बियो साराया दुंबाय बे मैथायाबो दुंसिगोन दुंबाय बेबो हारसिंनो संगासिनो दं आं लोगोफोरनो बेखौ संखांबाथाय मैथा खानोसै आरोना आङो संगासिनो दं आरो नै लोगोफोर मस्ला मस्लि गासिबो होजोबखाबाय आङो मोजां एवफ्रामनानै दै होनोसै बेदर एवनाया मोनजोब्बाय आरोना आंना लोगोफोर ओमफ्राय आङो दा नाजों मैथाजों संनोसै नै नाखौबो एवफ्रामनानै लागासिनो दं आङो खर'ल'सै आरोना ओमफ्राय मैथाखौ होसननानै मैथाया रबबाथाय आङो नाखौ होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो संनोसै आरोना ओंख्रि बिदैया दालि संबाय थाला माने दालिखौबो जानोसो बायो आरोना बिसोरो ओंखायनो मैथाजों नाजोंनो बिदै संनोसै आरो आङो लोगोफोर मैथा ना ओंख्रियाबो मोनबाय आंना ओमफ्राय ओरैजाय फारसेथिं गाइखेर फुदुंदों गासिबो मोनजोब्बाय आरोना लोगोफोर दा आलासिफोर फैबाल' होनोसै
ओंखाम ओंख्रि संखांनानै जिरायनानै दं आरोना लोगोफोर। आलासिफ्रा दाबो सफैथ'वाखै, दासो फैगासिनो दंनो। बेखौनो जोङो नेगासिनो दङ। दनदिनि बेखौनो बिराद जोंबाय। गथ'बा आलासि नायनो नागिरदों। साखर दंबा एसे एवहोनो। नै आलासि नायनो थांगासिनो दं गथ'फ्रा हाबलांजोब्बाय। नै आलासिफोरखौ नायनो थांदों। दासो सफैदों नै आलासिफ्रानो दसेल' जाथारदों। ओमफ्राय नै बियो आलासिफोर लाबोनाय मेथाइ आरोना लोगोफोर। आलासिफ्रा ओंखाम जाबाय, नै जागासिनो दङ। दे मारै होननांगौ? दहाय ना संदोंमोन, अमा संदोंमन। एसे जर जर होनलाय। नाजों मैथा, अमाजों आलु, बयलारजों आलु। ओमफ्राय आंथ' मिथिला, दा दैया गरदसे हरदो। दैया गरदसे हरदो। नैबे दै गुसुखौ ओंखाम ओंख्रियाबा गोथाव जागोन जायाखै आदामजों? जादों। जागासिनो दं नै, जाखांसिगोनसो। दहाय लानो बावदों आरोना आङो खामानि मावलाबायनानै थाबनो भिडिअ'खौ। स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। आलासिफ्राबो माने ओंखाम जागासिनो दं। ओमफ्राय जाखांनानै बिदिनो दसे जिरायनानै थांसिगोन ना बिसोरबो। आं बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर, बाय बाय।